खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि अरां दखरा एबसुआ मेलेमजिबि आरो सानसुमैफोरजों सावरायनाय मेल खुंदों। नोंगौ अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दखरा एबसुनि सिङाव थानाय मेलेमजिबि सानसुमै आरो सांग्रां नोगोरारिफोरखौ लानानै आसाम सरकारा मोनद' जौगानाय हारिनो एसटि होनो नागिरनायनि ग्रुप अफ मिनिस्टारफोरनि रिकमेन्डेशननि सायाव मेलेमजिबि आरो सानसुमैफोरजों मुंख्लं सुजित नार्जारि गोसोखां अडिटोरियाम नब्लां गेलाबिलाव सावरायमेल जानानै थाङो। अरां दखरा एबसुनि बे मेलेमजिबि आरो सानसुमैफोरजों सावरायमेलाव ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमै सांग्रां नोगोरारि फोरोंगिरि गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरि आरो गामिनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। मेलाव आथिखालाव सोलिबाय थानाय थासारिफोरखौ नोजोर बोनानै गुवारै सावरायलायनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लाना अरां ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमै आरो सांग्रां नोगोरारिफोरा आसाम सरकारा मोनद' जौगानाय हारिफोरनो एसटि होनो नागिरनायखौ गोथौयै जिंगासिदों आरो बर' हारियाव गोहोम गोग्लैगोनखौ बयबो सावरायज्लायो। गमामायैनो मोनद' जौगानाय हारिफोरा एसटि मोनमारोब्ला बर' हारिया गासिबो बिथिङाव खहा जागोन बेखौ फोरमायो अरां ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमै आरो सांग्रां नोगोरारिफोरा। उदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि बिकास बड'साया बे मेलाव बाहागो लानानै मेलेमजिबि आरो सानसुमैफोरजों गुवारै सावरायज्लायो। जुदि मोनद' जौगानाय हारिफोरा एसटि मोनमारोब्ला बर' हारिया गासैबो बिथिङाव गोहोम गोग्लैगोन होननानै बुङो उदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि बिकास बड'सा बिथाङा। अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव अरां हालामनि मेलेमजिबि सानसुमै बिथांमोनजों मोगा-मोगि सावरायनाय मोनसे हाबाफारि लानाय जादों। मोनद' गोजौ थाखोनि हारिनो गोदानै एसटि होनो नागिरनाय जि आसाम सरकारा मोनसे मिनिस्टारियेल कमिटि गठन खालामनानै जाबायदि बिथांमोना प्रतिवेदन होबाय बे प्रतिवेदनखौ एसे क्रिटिकेल एनालाइसिस खालामनानै नैबे सावरायमेलाव बेखौ नायबिजिरनाय जादों जे मेलेमजिबि आरो सानसुमै बिथांमोना थोंजोङै फोरमायदों जे बिथांमोनखौ जायखिजाया थाखोनि एसटि होआ मानो इनडाइरेक्टब्लाबो बियो थाखानाय 14टा जि ट्राइबेल बेखौ खहा खालामगोन होननानै बिथांमोना फोरमायदों। दिनै आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्टआव जिहेतु एसटिपि हिसाबै कच राजबंसि बिथांमोनखौ केटेगराइज खालामनो नागिरदों। दा बिथांमोनहा बै आनडिभाइडेड गवालपारा जिखिनि जोंहा बिटिसि पार्टआव चिरां आरो क'क्राझार दङ बै ओनसोलाव बै एसटिपि केटेगरिनि जि फोरमान बिलाइफोरखौ लानानै बाक्सा तामुलपुर उदालगुरि बायदियावबो जिखिनि जोंहा बर' राभा आरो गुबुन ट्राइबेलनि माखासे खाबुफोर दङ बै खाबुफोरखौबो बिथांमोना लाफैनो हानाय मोनसे जिहेतु बेबस्था जागोन बेफोरबायदि बिथिंखौबो सावरायनाय जादों। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बाथ्रा गोदोनिफ्राय सरकारनि बिफानफ्रा बुंदों जे एनक्रचमेन्ट जादों। बेयाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाबो बुंदों जे एनक्रचमेन्ट जादों आरो जि चेप्टार 10 बायदि माखासे एभिक्सननि बाथ्रा दङ जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जाय बिथांमोना बनाफाइड बेनि सेटलार नङा जाय बिथांमोना बेयाव थानो मोन्थाय गैया बिथांमोनखौ एभिक्सन खालामना होनांगौ होननानै मोनसे थासारिफ्रा जादों। दा जाय बिथांमोना इलिगेल भावे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफ्राव दङ नैबे फोरमान बिलाइखौ मोननाय लगे लगे जायखिजाया केटेगरियाव मोना मानो बिथांमोना लिगेल बिनि थागिबि महरै बिथांमोना हानि पाट्टानिफ्राय लानानै बिभिन्न रोखोमनि सुबिदाखौ मोनगोन। जाय सुबिदा जाय खाबुफ्रा थाखानाय जि जोंनि एसटि बा ट्राइबेल बिथांमोननि मोन्थायखौ थोंजोङैनो खहा खालामगोन होननानै सावरायमेलाव बेरखांदों। दा बिनि थाखाय जोङो थोंजोङै नैबे सावरायमेलनि गेजेरजों मोनसे मेसेजआ नैबे सावरायमेलनि गेजेरजों थांदों जे बेयाव खौसे हिसाबै गासैबो मेलेमजिबि सानसुमै बिथांमोनहा खौसेथियैनो आवगायनायखौ लुबैदों। बिथांमोना जोंखौ सुबुरुन होदों आरो फैबाय थानाय समाव जों बेबायदिनो आवगायनांगोन। दिनै अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालनि जि थासारि
जे गोजौ थाखोनि मोनद' हारिनो जि एसटि होनो नागिरनाय आसाम सरकारा जि बावैसो जानानै थांनाय जि आसाम बिधान सभायाव जि बिल लाबोदों बे बिलखौ बिधान सभायाव खालामबाय बिखौ बे बिलखौ आरो बिथांमोना जि पार्लामेन्टसिम दैथायहरनाय बे बिथिंखौ नोजोर बोनानैनो दिनै अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा अरां दख'रानि सिङाव थानाय जिखिनि मेलेमजिबि सानसुमै आरो दख'रानि सिङाव थानाय बर'नि माहारियारि आफादाव बिबान लानानै आथिखालाव मावबाय थानाय दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै दिनै नैबे जि मोनद' हारिनो जि एसटि होनो थांनो नागिरनाय बिनि सायाव गुवारै मोनसे जि सावरायमेल जोङो लानाय जादोंमोन। दा नैबे सावरायमेलाव जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमै आरो माखासे माहारियारि आफादफोराव दख'रानिफ्राय बिबान लाना मावबाय थानाय बिथांमोना फैनानै बाहागो लाफैदों आरो बेयाव नैबे जि मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनाय बिनि सायावनो गुवारै सावरायनानै जाहाथे कुनु पयथे जोंनि थाखानाय जि मोन 14 जनगोष्ठी बिथांमोननि जि मोनथाया मालाबाबो माने खहा जाया जाहाथे जोङो अरायसमबो जोंनि जि मोनथाय बेखौ जाहाथे नैबे मोनद' जनगोष्ठीनो जोंनि मोनथायखौ खहा खालामनानै बिथांमोननो जाहाथे एसटिनि जि मोनथाय बेखौ जाहाथे होआ बिनि सायाव बिथांमोना सावरायनायनि गेजेरजों माखासे दाबि दिखांनाय बे बाथ्राखौ जोंनि गेजेराव जोंनो फोरमायदों।